खुलुमबाय थांनाय वर्ल्ड कापआवबो आंनिया टीमा आर्जेन्टिना नङामोन फाइनालाव मेसि नङामोन आङो मेसिनि गाबनायखौ नायनो लुबैथारदोंमोन थांनाय वर्ल्ड कापआवबो नाथाय आंनिया टीमा जेनदों नाथाय बेबारनि वर्ल्ड कापआवबो आंनिया सुरुवातनिफ्रायनो स्पेन नोंथांमोननिया सोर मिथिया आंनिया सुरुवातनिफ्रायनो स्पेनमोन आरो मोनथिखागौ आर्जेन्टिनाया फाइनालसिम मोनफैगोन होननानै मानो होनबा बिसोरनि पलाव बांद्राय माबा गैयामोन नाथाय थेवब्लाबो आर्जेन्टिनाया ओरैबायदि खेला गेलेनो गोनां जादों मोनथाम खेला मानिनांगोन माने स'सआव देरहानानै फाइनालसिम मोनफैयाखै मोनथाम खेलाया ओरैबायदि खस्थ माने लास्ट माने आर्जेन्टिनाजों लास्टालासै गेलेजाबनो हाफायाखै बिसोरो सेमिफाइनाल क्वार्टार फाइनाल मानो होनोब्ला आर्जेन्टिनाया लास्टालासै बिराद बोलो होना गेलेयो फुटबला बेनोखा जाय लास्टालासै बोलो होनानै गेलेनो हागोन फुटबला बिसोरनो देरहायो लास्ट 1 मिनिटआवब्लाबो फुटबला बोलोजोंब्लाबो देरहायो बेनो फुटबल माने बोलोनि गोबां गोनांथि जायो खेलाजोंल' नङा दा आंनि टीमा स्पेन आङो आगोलनिफ्रायनो मोजां मोनो मानो होनोब्ला बिसोरनि स्पिड वान टाच पास खालामनाय ओरैबायदि फास्ट रानिं मानो होनोब्ला स्पेनआ आर्जेन्टिनाखौ गल सोनो हाया जानो हागौ नाथाय बोरैबा गलसे सोना दोननो हाबाबो आर्जेन्टिनायाबो सहज जानाय नङा मानो होनोब्ला स्पेननि फिजिकेल स्पिड बल पासिं रानिं बहुत खातारनाक दाखालै बावैफोरनि आर्जेन्टिनाजों गेलेनाय जा टीमा लास्टालासै आर्जेन्टिनाजों हायाखै लास्ट 10 मिनिट 15 मिनिट बिसोरजों खारजाबनो हायाखै बेनि आगोलावथ' गल सोनानै दोनदो आर्जेन्टिनाखौ नाथाय लास्टाव आर्जेन्टिनाजों हायाखै बोलोआव बल पासिंआव नाथाय स्पेनआ आंनि टीमा स्पेन दै लास्टालासै बिसोरबो माने थाबथानायाव गैया आरो बिसोरनि बल स्पिडखौ नोंसोर मिथिखागौ गासैबो बल पासिंखौ गासैबो मिथियो नाथाय दा भाग्य किस्मत भगबाना सोरखौ बांसिन सापर्ट खालामो सोरखौ बांसिन मोजां मोनो आरो सोरनि खेलाया बांसिन मोजां जायो बेनि सायावसै डेन्जार जागोन फाइनाला ना दा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन मानो होनोब्ला आर्जेन्टिनाजों गोबां लोगो दङ आंनियाथ' आर्जेन्टिना देरहानाय लोगो लोगो गोबां लस जागोन थांगोन आंनिया मोजाङैनो थांगोन आंनिया 500,000 माने लोगोजों लोगो जोंना 500 हाजारसे थौ ओरै माने ओरैनो आरो इन्जय खालामो बेदर जाहोनांगोन 500 थाखानि बेदर जाहोनांगोन नों जेनोब्ला बेफोरबायदि माने ओरैबायदि इन्टारेस्ट जागोन आंनि टीमा फेजेनथारनांगोन मानो होनोब्ला नाइमारनि गाबनायखौ नुबाय रनाल्ड'नि गाबनायखौ नुबाय बेबाराव लास्ट मेसिनि गाबनाय नायनो लुबैदोंमोन आं दाखालै बावैनिफ्रायनो नाथाय फाइनालाव मोनहैखागोन होनना मिथिगौ नाथाय फाइनालाव मोनहैनाया ओरैबायदि खस्थ' जादों बहुत डेन्जार जादों नायनानै मोजां मोनदों नाथाय स्पेनासो आरामसे मोनफैदो बारा माबा जायाखै दा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामदो सोरनि टीमा देरहागोन सोरखौ मोजां मोनो स्पेनखौ मोजां मोनो ना आर्जेन्टिनाखौ मोजां मोनो गावबा गावनि मोजां मोननाय चइस थायो नंगौना नङा साफा प्लेयारखौ मोजां मोननाय थायो गावबा गावनि प्लेयारखौ आरो गावबा गावनि टीमखौ जायफोरा आंनि चेनेलाव माने खेला नायग्राफोर दङ सोरबाफोर नायोब्ला प्लिज कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनाय नायनि आङो सोरनिया जायो आंनिया जायो ना नोंसोरनिया जायो सोर देरहायो इन्जय लानि हारसिं नायबाय थाबाल' इन्टारेस्ट जायाना ना नोंसोरबो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामोब्ला नायनानै आदा आंनिया देरहागोन आदा आंनिया उमुक आंनियाथ' फाइनाल मोनफैखादो आं गासैनिबो सिगाङाव बुंखादो आर्जेन्टिनाया फाइनाल मोनखागोन न' डाउट थेवब्लाबो बिराद खस्थ' जादों आरो नैबेजो स्पेनखामोन बेनिफ्राय आरामसे मोनखादो आं इउटुबाव जेब्ला लाइभ फैयो आं बुंखाबाय थादो आंनिया टीमा उमुकसो होननानै नाथाय फाइनालाव आरामसे मोनफैदो इजि मोनफैदो फाइनालाव सेमि फाइनालाथ' नर्मेलथार जादों मोजाङानो जायाखै मोजां माने डिफेन्सआ बिराद मोजां ना स्पेननि डिफेन्सआ जोबोर मोजां एमबापेखौ जोनोनो चान्स होआखै
बल पासिं खालामनोनो होआखै ओरैबायदि माने फास्ट गेम आंनि टीमा ओरैबायदि स्पिड गेम वान टाच पासिं आर्जेन्टिनाया दै लोंलांगोन आर्जेन्टिनाखौ दै मोनलोंहोगोन मेसिखौ मेसिया खारै खारै सेस जालांगोन बे खालि गाबोन गैथारला नुथारसिगोन मेसिनि दै गांनाय नायनो लुबैथारदो नायनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द